ओरैहाय सिख्लाफोर दं नै बा अके बरिया ओरैनो सिख्लाफोर दङ आलु औ बिमादै लागा एसे गरे गरे आलुआ लागावबायमोन नै मा जाखो होना हो दे लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोसासिबाय जाब्लाबो जायालाबो इसोरनि गौरबनि थाखाय नोंथांमोना गोरोन्थि दासान ओरैबायदि मोसासिबाय मेंबाय ओमफ्राय बेबायदिनो नोंथांमोना जेब्लायबो सापर्ट खालामबाय थालांगोन होननानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय लोगोफोर दा आङो बेबायदिनो दसे न'खर मोसानायखौ आङो ससे क्लिप देखायनो नाजालांगोन लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय नोंथाङा दिनै ओरैबायदि मोजां स्पेसियेल माने नोंनि फलोवार्सफोरनोहाय मोसानानै देखायहरदो खेबनायसै आङो ने अके दे जागोन दे ओमफ्राय बेयावलाय अके माने न'आवनि जोबखानाया औ दे जिखुनु आं नायनायसै ओरैहाय सिख्लाफोर दं नै बा अके बरिया ओरैनो सिख्लाफोर दङ आलु औ बिमादै आलु दा ओमफ्राय मोसानानै देखायदो एसे ने ओमफ्राय आरो बिनानावफोर दं नै ख्रिस्टमासनि मोसानानै माबायदि मोनदों गोसोफोरखौ एसे खोन्थाहरदो ओमफ्राय ओरै बिनानावफोर गोजा आरोखि ना नै ख्रिस्टमासनि ओमफ्राय ओरै बिनानावफोर दं नै मोजां दा ने खबरफ्रा जाबाय दानानि ने माबायदि मा बेदरजों जाद्लाखो दे ओमफ्राय नै ओरै दङ बिनानावफोर ओरै दं आरोखि ना दिनै आं ओरैबायदि मोजां देखायनो नाजागोन ओरै दङ नै फंबायफोर ने ओरै नै जोंनि आलदा जादों देग्लाय एसे मादै जिसु सारि जानाय दिनाव रंजानो मोननानै गोसोखौ माबायदि मोनदों एसे खोन्थाहरदो जोंनि पापनि थाखाय जिसुआ सारि जाफैबाय जोंखौ बासायनो थाखाय बिनि थाखाय जिसुनि जय ओरै दङ नै नानिमोनालाय मोसादों दा ने ओरैहाय दं नै जिखिजाया नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर आङो देखायनो फैगासिनो दं नोंथांमोननि गेजेराव ओमफ्राय नै आंबो केमेरा दैबाय आंबो मोसादों गोलोमफ्रुजोब्बाय ओरै जोंनि मादैयानो मादै खबर सबर वा मोसाया आं मा जात मोसादों आलुआ आंखौ मोसायाखै होनदों नै आं मा जात मोसादों लोगोफोर गोलोमबाय नै नोंथांमोना नुगोन दासो फैदों लोगोफोर दासो फैदों दासो नुदों बैयाव नुवाखै जिखुनु मोसानानै देखायगोन लोगोफोर नायलांबाय था जुदि भिडिअखौ जेनाखि जिसु सारि जानाय दिनखौ लोब्बा लाखिनानै सारा पृथिबियाव दिनै खृष्टान ससाइटिया दिनै रंजादों मोसादों जय होदों आरोखि ना जिसु सारि जानायनि जेनाखि जोनोम सानखौ पालन खालामनायजों लोगोसे दा ओरै बिमादैफोर गोबां दङ नै ओमफ्राय दा आङो मोसानायखौ देखायसिगोन नै नायदो ओरै सेंग्राफोर दंबावो नै बरिया दा फैबाय लोगोफोर नै जोंना बक्सखौहाय माने बेटारि गारिजोंसो लादों दै लोगोफोर नै नुबाय दा बेटारि गारियाव खादों नै बक्स गंनै ओमफ्राय नायदो ड्राइभारा आं एसे खिथानोसै आदै माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों दा दा फिरफिलि ड्राइभारा नै जोङो नायदो मोजां मोनदों बरिया मोसादो नायदो नै दा नायदो लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय Ayo.
Alo. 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 Lagu bersama. आलु दा आलुनि न'आव फाइनालि दिनै मोसाफैबाय नै दायो आलुजों आंजों सिगां जाग्रोबाय ओमफ्राय फैगासिनो दं गोबांनो नोंथांमोनाथ' एसेब्लाबो हमनो हाबाय आलु वेलकाम होनदो वेलकाम आंनि न'आव वेलकाम अके दा नै सावबाय नै ओमफ्राय नायदो आलुमोननि न'आवनो आङो भिडिअखौ लास्ट खालामनायसै लोगोफोर दा आलुमोननि नै नोंथांमोननि देखायदोंमोन आं नै सेमनो दा नुबाय आलु ने क्रिसमासनि जानानै मा बुंहरनो सानो आलु मोजां बेबायदि फैनायनि थाखाय मोजां होनो आरो अके दे मोसायै मोसायै नोंथाङा फैबाय ने दा लास्ट मोसानाय देखायनायसै आलुनि न'आवनो ने भिडिअखौ लास्टआवहाय जोङो लाहैस्रावगोन नामा बैयाव जिखुनु बोनो खालामनायसै गोलावद्राय जायो भिडिअआ बरिं मोननो नायग्राफ्रा दे आलु दे अके नेनानै थादो ना माथो ने दे